खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोल गोपार मुंसिफ्लगासिनो जेरै नोंथांमोना नायदों भिएम सिदाबसिना लोगोफोर क'क्राझार चिरां बाक्सा गोबां जायगायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां केन्डिडेटफोर दङ आरो गुबुन जाथिफोर दङ बिथांमोनजों जोङो मोगा-मोगि खालामबोबाय जायफोर सुबुंफोरा जोंनो टाइम होदों बिथांमोननि सायावहाय जोङो सावरायबोबाय डेभेलपमेन्टनि सायावहाय बिसोरो देरहाबा मा खालामगोन स' बिनि सायावहाय रुलिं पार्टिनि सायावबो जोङो डेभेलपमेन्ट खालामनायनि सायाव जों सावरायबाय दिनै आं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो गोबां केन्डिडेटफोरजों आं मोगा-मोगि लाबाय आरो बिनि गेजेरावहाय जोङो बिसोरजों जायफोर सुबुंफ्रा जोंनो टाइम होनो हायासै बिथांमोनजों जों मोगा-मोगि लानोबो हायासै स' आं दायो 14 नं रौता कन्स्टिटुएन्सि एबा समस्तियाव दंफैयो स' बेयावहाय इउ पिपल हान्जानिफ्राय गेलेगोन जोंहा डक्टर निलुत स्वर्गयारि सारा स' बिथांजों जों मोगा-मोगि खालामगोन बिथाङा देरहाखांनायनि उनावहाय मा खामानि मावगोन बिथांनि फार्स्ट प्रायरिटि एबा थांखिया मा जे बिथाङा जे बेखौ मावगोन स' गिबि-गिबियावनो नोंथांखौ जोंनि भिएम सोदोब चेनेलाव खुलुमनायजों लोगोसे बरायनाय थाबाय खुलुमबाय लोगोसे जोङो रौता कन्स्टिटुएन्सि एबा समस्तिनि रायजो राजाफोरखौ एसे आर'ज गाबज्रियो कि नोंथांमोना गोसो होनानै एसे दसे सम नोंथांनिफ्राय बिनाय जाबाय कि नोंथांमोना बेखौ नायना जाहाथे मा खोथा जों सावरायगोन माने डेभेलपमेन्टनि सायावहाय थांखिया मा मा स' एसे एनै जायफोरखौ मिन्थिया जानो हागौ नोंथांमोना बेखौ मिन्थिनायनि स' सार नोंथांनि सोमोन्दै जों एसे एनै मिन्थिनो लुबैदों जे नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां नोंथाङा मा खामानि मावो सुंद'यै सार खुलुमबाय आंनि मुङा डक्टर निलुत स्वर्गयारि आङो रौता बियाबनिफ्राय इउपिपिएल हान्जानि जानानै बिजाथि महरै दा गसंथिदों आङो पलिटिकेलाव हाबनायनि सिगां सासे फोरोंगिरि महरै मोनसे कलेजाव मावनानै दंमोन बे कलेजा दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बियो दिनैसिम 25 बोसोरनि बारलांबाय थेवबो दिनै सरकारि जायाखै दा बाहाय मावनाया आङो दिनै 12 बोसोर जालांबाय 12 इयार्स जालांबाय बे कलेजाव मावनानै दिनैसिमबो सरकारि जायाखै थेवबो बेहाय गोबां फोरोंगिरिफ्रा मावनानै दङ थेवबो दिनै आङो ओंखारबोनायनि गुदि कारनानो जाबाय जोङो दिनै थांनाय 15 बोसोराव बा 17 बोसोराव जोंनि पलिटिकेल बा राजखान्थिनि सिनारिय'आ बारा मोजां नङा राजखान्थिनि जिथु बारहावा बेयो बारा मोजां नङा बेखायनो जोङो नुनानै खोनानानै मिन्थिनानैबो जुदि जोङो जिरायना थायोब्ला बेयो मोनसे गिदिर गावनिनो भुल बा गावनिनो मोनसे एरियानि खहा जायो दा बेफोरो साराउन्डिं मोनसे जोंनि गेजेराव माखासे असुबिदाया नुजाफैदों दिनै पलिटिक्स होननानै बुङोब्ला मानसिफोरा गाज्रि नोजोरजों मेगन होयो खिन्थु बै जिनिसखौ थांनाय 15 बोसोराव मानसिफोरनि गेजेराव जोंनि रायजोनि गेजेराव मोजां मोनसे बारहावा लाबोआखैमोन बेफोरखौ नुनानै दिनै जोङो बा जोंनि रायजो राजाफ्रा लुबैदों मोजां सासे बिजाथि बा जोंनि गेजेराव सोरबा सासे मोजां पलिटिक्स खालामग्रा मानसि ओंखारबोनांगौ गोबांनि खावलायनायाव रायजोफोरनि खावलायनायाव दिनै इउपिपिएल हान्जायाव आं जयेन जाबाय इउपिपिएल हान्जायाव जयेन जानायनि गुदि कारनानो जाबाय जों इउपिपिएल हान्जानि बेनि आदर्श आरो नितिया गोबां लिबारेल बयखौबो समानै लांनाय बयखौबो हारि माहारि एखेलेगे जौगानायनि मोनसे लामाजों दावगालांनाय आरो मोनसे खोथाखौ आङो बुंनांगोन जे प्रमद बर'नि दैदेननायाव आङो दिनै गोबां गावखौनो भाग्यवान होननो सानो प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै गोबां हारि माहारिया लोब माने इउपिपिएल हान्जायाव जयेन जानायखौ नुदों आरो आं गोजोननाय मोनदों जे गोबां जायगायाव बिथांनि अननाय मोजां मोननायखौ बयबो माने गनायदों दा बेनो जे पलिटिक्सआव आं दिनै आगान होबाय बेनो इउपिपिएल हान्जायाव आगान होनायनि कारना बेनो जे इउपिपिएल हान्जाया दिनै बयबो हारि माहारिखौ समानै दावगालांनाय डेभेलपमेन्ट खालामनाया मोनसे इउपिपिएल हान्जानि निति आरो आदर्श थांखि आरो स' बिनि थाखायनो नोंथाङा इउपिपिएलआव जयेन जादोंमोन आरो लोगोसे पलिटिकेलाव हाबनायनि जाहोनखौ नोंथाङा एक्सप्लेन खालामनो हाबाय थेंक इउ सो माच सार नोंथाङा दसे सम होनायनि थाखाय आरो लोगोसे
आं बेखौनो मिथिनो लुबैदों नोंथांनि एरियायावहाय नोंथांनि समस्थियावहाय नोंथांनि हालामावहाय डेभेलपमेन्ट जाय जागासिनो दं बा जायाखै बा बेसेबांसो जाखो बेसेबांसो पार्सेन्टेज जाखो बा ओरैबायदि डेभेलपमेन्ट खालामथावनामोन बा खालामासै स' बिनि सोमोन्दै एसे डेभेलपमेन्ट होननानै बुङोब्लाथ' लामा जाम्फै बेफोरथ' बेखौ डेभेलप जाबानो डेभेलप होननानै बुङाथ' नङा होमबा दा लामा सामाया डेभेलपमेन्ट जाबानो जोंनि ओनसोला डेभेलपमेन्ट जानाय बे मोनसे पुराना मोनसे गोजाम मोनसे माने साननाय मानसिफोरनि दिनैनि तारिखाव जोंनो नांगौ हिउमेन रिसोर्स हिउमेन रिसोर्सआ जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जोंनि ओनसोलाव मोजां मोनसे सोलोंथाइ बेबस्था गैया जोंनि ओनसोलाव जा मोनसे सोलोंथाइ बेबस्था दङ बेफोर पुर माने गोबां माने गाहाय लेभेलनि आरो दा बेखायनो आङो इउपिपिएलआव दिनै बिजाथि महरै दङ गाबोन देरहाखांनानै सरकार बानायोब्ला आंनि गुदि थांखियानो जागोन जोंनि ओनसोलनि बै सोलोंथाइ बेबस्थाफोरखौ गोख्रों खालामनाय सोलोंथाइ बेबस्थाफोरखौ गोख्रों खालामनानै जे जोंनि ओनसोलनि बै ओनसोलनि रौता ओनसोलनि जेसेबांखिनि जोंनि गुदि फरायसालिफोर दङ गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि बैफोर गामिनि सरकारि गुदि फरायसालिफोरा मोजां महर लानांगोन नङाबा खिन्थु जोंनि ओनसोला डेभेलपमेन्ट जानाय नङा दा बैफोर ओनसोलनि फरायसालिफोरा बैफोर ओनसोलनि रायजो राजाफोरा ओनसोलावनो थानानै सरकारि फरायसालिफोरावनो फरायनानै गिदिर मोनसे गोजौ मोनसे लेभेलसिम थांनो हानाय मोनसे अबस्था जागोन दा दिनै थांनाय 15 बोसोराव जों नुबाय जोंनि फरायसालिफोरा सरकारि फरायसालिफोरा गोदोनायनिफ्राय गोदोलांबाय थादों खुनु जों डेभेलपमेन्ट नुनो मोनाखै दा बेखायनो आंनि गुदि थांखिया जागोन बैफोर फरायसालिफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनाय गामिफोरनि रायजो राजाफोरा जाहाथे गामिनि फरायसालियाव फरायनानै शिक्षा बा सोलोंथाइ लानो हायो बे आंनि फार्स्ट प्रायरिटि नैथियाव फैगोन जोंनि ओनसोलनि माने माबाया मा होनो इक'नमिक डेभेलपमेन्ट दिनै इक'नमिकआ जोंनि ओनसोलाव गोबां पुर इक'नमिक डेभेलपमेन्ट गैया इक'नमिक डेभेलपमेन्ट गैयिनि थाखायनो रांखान्थि अबस्थाया गोबां नोरजियाखायनो मा जादों दिनै जोंनि ओनसोलनि माखासे सेंग्राफोरा माखासे सिख्लाफोरा जोंनि ओनसोलाव थायाब्लासिनो दिल्ली मुम्बाइ हारियाना बेंगलर बेफोराव थांनानै रां खामायनो थांनांगौ जानानै फैदों दा बेफोर अबस्थाया मानो जानो मोनखो थांनाय 15 बोसोराव जाय सरकारा बिपिएफ सरकारा जोंनि ओनसोलनि रांखान्थि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि ओनसोलनि जायफोरा ड्रप आउट स्टुडेन्ट जायफोरा बिए पास खालामबाय एमए पास खालामबाय बिथांमोननि रांखान्थि जौगानायनि थाखाय मोनसेबो आसनि खालामासै आं सानदों आङो देरहाखांनानै सरकार जाखांनायनि उनाव बैफोर ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां स्किम हमनानै लाइमोनफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय बे ओनसोलाव गोबां प्रजेक्ट फिसा फिसा कटेज इन्डास्ट्रि खालामनो हायो फिसा फिसा पिगारि खालामनो हायो फिसा फिसा फिसारि फार्म खालामनो हायो फिसा फिसा माने पल्ट्रि फार्म खालामनो हायो दा बेफोर जिनिसखौ जोंनि ओनसोलफोराव खालामनानै होनानै जोंनि लाइमोनफोरखौ डेभेलप खालामो आरो एग्रिकालचार सेक्टराव जोङो गोबां खामानि मावनो हायो एग्रिकालचार साइन्टिफिक मोनसे मददजों साइन्टिफिक मोनसे आदबजों एग्रिकालचारफोरखौ दिनै जोङो नुयो जोंनि ओनसोलाव जे बोसोराव खनसेल' आबाद खालामो गोबां ओनसोलाव जों नायो बोसोराव खननै खनथाम आबाद खालामो बैफोर ओनसोला रांखान्थि भाबै गोबां डेभेलप दा बेखायनो जोंनि ओनसोलावबो माखासे लाइमोनफोरखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्थाजों माखासे एन्टारप्रेनारशिप माखासे जोङो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंफोरनि गेजेरजों आं सानदों देरहाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव मोनसे स्किल डेभेलपमेन्ट सेन्टार गायसनखांनायनि उनाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ रांखान्थि बेबस्थाखौ गोख्रों खालामनाय मोनसे बेबस्था खालामो बे आंनि नैथि थांखि थामथि थांखियाव थागोन जोंहा डेभेलपमेन्ट लामा सामा डेभेलपमेन्ट खालामनाय जोंनि ओनसोलाव माखासे इनस्टिटिउसन माखासे फसंनायनि जोंहा थांखि दङ जोंनि ओनसोलाव जोङो आं सानो जे मार्केटिं मोनसे सेन्टार नांगोन जोंनि ओनसोलाव गोबां खेथि खालामग्रा मानसिफोर दङ दिनै मैगं थाइगं खेथि खालामो खिन्थु बेखौ फाननो थाखाय जोंहा मार्केटिं सेन्टार गैया
बै मार्केटिं मोनसे सेन्टारनि जोंहा बिराद प्रयोजन दं देरहाखांनायनि उनाव आङो बे मार्केटिं सेन्टारखौबो दसायनायनि मोनसे आंहा मोनसे थांखि दङ आरो दा लामा सामा गोबां जायगायाव लामा सामा बानायाखै गोबां गामिनि लामाया दिनै जायगा थाङोबा जों गारि लाना थांनो हाया बाइक सालायनो हाया ओरैबायदि अबस्था माने दिनै जोंनि रौता माबायाव बियाबाव रौता समस्थियाव माखासे जायगायाव थाङोब्ला नोंथांमोना नुगोन जे साइनबर्डल' नुगोन साइनबर्डआव नुगोन 5 लाखनि मोनसे स्किम खिन्थु बेहाय 10 माने टेलार हाबो गाराखै खिन्थु साइनबर्डल' नुगोन जायगा बिराद साइनबर्ड जादों फैसाफोरखौ दिहुनदों लादों पकेटाव हाबदों आरो दा बेफोर खामानिखौ आङो देरहाखांनायनि उनाव जायफोर जायगायाव डेभेलप जायाखै जायफोर जायगायाव लामा जायाखै बैफोर जाहाथे जोंनि लामाफोरा जायो बे आंनि नोजोर आरो आं बेखौ खालामगोन आरो बे आंनि थांखिफोराव स' बिनि गेजेराव नोंथांनि एरियायाव गासै टटेल पपुलेसन जोंनि ओनसोलाव टटेल पपुलेसना जाबाय दायो 65,000 बिनिनो बर'आ 24,000 सामथिं दङ सेकेन्डआव दङ मुस्लिम जोंहा मुस्लिमफोरा 13,000 सामथिं माने 14,000 बेफोरबायदि दङ आरो दा बेहाय जोंनि ओनसोलाव थार्ड पपुलेसन जागोन जोंनि जेनेरेल एसामिसफोर दङ ओमफ्राय बेंगलि पपुलेसनफोर दङ बिदिनो गासै टटेल 65,000 पपुलेसन दङ स' बिनिफ्राय रेसपन्सफोरा माबायदि मोनदों बिनिफ्राय रेसपन्सआथ' दिनै जोंनि बर' ओनसोलावथ' जोङो माने 85%आ आंनि फारसे 85%आनो आंनि फारसे दिनै गोबां मोजां रेसपन्स मोनदों दिनै जिखि गामियाव थाङा मानो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों थांनाय 15 बोसोराव बिथांमोननि अहंकार बिथांमोननि खामानि बिथांमोना गावबा गावनि पकेटखौल' गरम खालामबाय खिन्थु रायजोफोरखौ दिनै नायासै बिथांमोना बेफोराव रायजो राजाफोरा गोबां माने दिनैनि तारिखाव सोलायनाय लुबैदों दा नोङो मुस्लिम एरियायाव थाङोब्ला बिथांमोना थांनाय बारफोराव बिराद कंग्रेस खालामदोंमोन दिनैनि तारिखाव बिथांमोनाबो बुजिबाय जे एसेम्बलि इलेक्सना आलादा एमपि इलेक्सना आलादा खिन्थु बिटिसिनि इलेक्सना आलादा जायो दा बिथांमोना दिनै बुजिदों जे मुस्लिमफोराबो बुजिदों जे जोंनि बिटिसि इलेक्सनाव कंग्रेस खालामनानै लाब गैया आरो दिनै बिथांमोनाबो लुबैदों जे परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ थांनाय 15 बोसोराव बिपिएफआ बिथांमोननि जायगायाव जेबो खामानि होआसै बिथांमोननि जायगायाव खालि साइनबर्डल' गायदों खिन्थु खामानि मावाखै बेफोरखौ नुनानै बिथांमोना दिनै आंजों इउपिपिएलजों गोबां कंग्रेसनि गोबां बिपिएफनि माबाफोरा कर्मिफोरा जयन जाबाय दा दिनै बिथांमोननि जायगायाव थाङोब्ला आङो बिराद मोजां रेसपन्स बिथांमोना दिनै गाव गावनो ओंखारबोदों बेखौ नायनानै आङो बिराद गोजोननाय मोनदों So most important things in our rural area it's agriculture. Yes. फार्मारफोरखौ जों डेभेलपमेन्ट खालामनाय स' बिनि बिथिङाव नोंथाङा मा बुंदों बेनो आं दहायबो बुंबाय फार्मारफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनाया बेनो जोंनि जायगायाव जोङो एग्रिकालसारा जोंनि थाखाय सेथि माने फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ एग्रिकालसाराव जों सानदों जे मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जोङो एबारे आङो बा जोंनि सरकार फैखांनायनि उनाव 6 मास सरकार फैखांनायनि उनावनो जोङो 6 मासनि उनावनो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव गंनै ट्रेक्टर दोनगोन जों सरकार मोनफ्रोमबो बिसिडिसिआव गंनै ट्रेक्टर दोनगोन सरकारि ट्रेक्टर बे सरकारि ट्रेक्टरा मा खालामगोन गामियाव रायजो राजाफोरनि थाखाय खम खरसाव खालि थाव खरसल' होनानै बिथांमोना माइ गायनो हागोन गोरान खेथि खालामनो हागोन बे सुबिदाखौ जोङो फार्स्ट प्रिफारेन्स जोंनि खेथियकफोरनि थाखाय होगोन होननानै आङो माखासे मोनसे प्लान पलिसि लादों प्लास बिनि उनाव जोंहा बिराद जोंनि एरियायाव माबा थायो मा होनो गोरान खेथि खालामो मैगं थाइगंनि खेथि बिनि थाखाय बुंदों आं मार्केट सेन्टार बानायनाय मार्केट सेन्टार जोंनि थाखाय बिराद प्रयजन जानानै दङ दा मार्केट थायोब्ला जों खेथि खालामनो हायो जाय जिनिसा जोङो बेखौ साप्लाय हरनो हायो आरो दा बे मोनसे जोंनि थाखाय बिराद प्रयजन जादों आरो जोंहा मोनसे दङ एग्रिकालसार मोनसे मा होनना बुङो साइन्टिफिक सेन्टार बे मोनसे सेन्टाराबो जोंनाव दङ बेखौ जों डेभेलपमेन्ट खालामगोन डेभेलप खालामनायनि उनाव जों साइन्टिफिकेलि जोङो एग्रिकालसारफोरखौ खालामनायनि मोनसे बेबस्था रायजोफोरनि गेजेराव मोनसे इनभाइरनमेन्ट लाबोनो नागिरदों आरो जायनि गेजेरजों जोङो लाब खालामनो हायो एग्रिकालसार सेक्टराव मोजां खामानि मावनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर होदों दा बेखायनो आबादारिफोरखौ आङो फार्स्ट प्रायरिटि होनानै दिनै बिथांमोननि
खम खरसावनो जाहाथे आबाद खालामनो हायो सरकारि साहाय्य होनो हायो बे आंनि मोनसे थांखि आरो Okay, what is the involvement on the banking facilities, hospital facilities, network facilities? Yes, जोंनि ओनसोलाव हस्पिटालनि गोबां गोनांथि दङ जायगा जायगा साब सेन्टार गैया नङा दङ साब सेन्टार दङ साब सेन्टारा जोंनि थाखाय थोजासे नङा साब सेन्टारनिफ्राय जोङो पिएचसि दङ माखासे जायगाफ्राव पिएचसि गैया बेफोराव जोङो एबारे नेक्स्ट जोंनि एमआ जाबाय पिएचसि फसंनाय मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो बिसिडिसिआव मोनफा मोनफा पिएचसि 30 बेडेड माने माबा खालामनाय हस्पिटाल 30 बेडेड हस्पिटाल मोनफ्रोमबो 9टा बिसिडिसि दङ 9टा बिसिडिसिआव 30 बेडेड 9टा जोङो फसंनायनि मोनसे माबा खालामदों आरो जोंहा परिकल्पना जोङो लादों दा बेखायनो 9टा बिसिडिसिआव जोङो 9टा जुदि 9 जन जुदि डक्टर दोननो हायोबा जोंनि ओनसोलनि देहायारि जोथोन लानायफोरा मोजांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जागोन आरो दा बेखायनो आं सानदों जे जोंनि 9टा बिसिडिसिआव जोङो 30 बेडेड हस्पिटाल खालामनायनि जोङो मोनसे थांखि लादों बे 1 नाम्बार आरो 2 नाम्बारा जाबाय जोंहा नोंथाङा बुंदों जे जोंनि ओनसोलाव मा नाम दंमोन बेंकिं फेसिलिटि नेटवर्क एन्ड बेंकिं फेसिलिटिया गामि ओनसोलाव बिराद खम दिनै ग्रामीण विकास बेंकफोरा माखासे जायगाफोराव दङ जोंनि रौता ओनसोलाव मोननैसो ओनसोलावल' बेंकिं फेसिलिटिया दङ दा बेखौ जोङो बारायनो सेस्था खालामदों बेंकिं फेसिलिटिखौ नांबावगौ माखासे सिएसपि सेन्टारफोर दङ सिएसपि सेन्टारा थोजासे नङा आरो दा बेखायनो जोङो एबारे जोंहाबो प्लान पलिसि लादों जे मोनथामसो सेन्टाराव जोङो ग्रामीण विकास बेंकफोरखौ फसंनायनि मोनसे टारगेट जोंहा नेटवर्क फेसिलिटिया बेनो जोंहा जोंनि ओनसोलफोराव कमिउनिकेसननि माखासे जायगायाव प्रब्लेम दङ कमिउनिकेसननि थाखाय जोंहा मोनथाम माबा दङ मा होनो दैमा जोंनि रौता समस्थियाव मोनथाम दैमा दङ जोंहा धनस्रि दैमा दङ बाग्ला दैमा दङ ओमफ्राय मा होनना बुङो जोंहा कासनै बेखौ जोङो रौता समस्थिनि हाइवे बानायनो सानदों बे माबानिफ्राय जोङो बर' बाजारनिफ्राय बिथिं धनस्रि बारनानै गरजारनिफ्राय बिथिं दुमदुमासिम बे जोंनि मोनथाम दलङा जोंनि एबारे प्रायरिटि मोनगोन आरो बे दैमानि सायाव आरो दा बे जोंनि नेटवर्क फेसिलिटि जोंनि माबाया कमिउनिकेसना जों सिदा हाइवे हाइवे गानो नाङा आरो हाइवे गायाब्लासिनो जोङो सिदा जोंनि बे मोनसे थांखि आरो so what do you think that बेसेबांखिनि पार्सेन्ट दासिम डेभेलपमेन्ट जानांगौमोन बा एसेबांखिनि 100%आव बिपिएफ सरकारा बेसेबांखिनि डेभेलपमेन्ट खालामदों 17 इयार्सनि गेजेरावहाय 100आव बेसेबां होगोन सार बिथांमोना खामानि मावनाया दिनै 50%सोल' मावदों 100आव 15% आं बेखौ होगोन 100आव 15%आ ओरैबायदिल' बिथांमोना लामा सामा कुनु बानायाखै जेसांखिनि लामा सामा जादों बियो PMGYनि लामा गोजा बे सेन्ट्रेल स्किमनि खामानि गोजा दिनै जों नुबाय जे बिटिसिआव जेसांखिनि क्र'र थाखा फैयो बे थाखाफोरखौ जोंनि डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बाहाया बिथांमोना खालि साप्लाइआव बाहायनायखौ जों नुनो मोनदों जेराव थाखा बाहायोबा बिथांमोननि पकेटआ गरम जायो बैहाय बांसिन बिथांमोना इउज खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो जोंनि रौता ओनसोलाव बिथांमोना 100आव 15%ल' खामानि मावदों जायफ्रा बेखायनो बिथांमोननि सायाव बिराद माने माबानाय फैदों आरो बानाय फैदों आरो सोलायनायखौ लुबैदों आरो जों दिनै डक्टर निलुट स्वर्गयारि सारजों जों गोबां बाथ्रा सावरायबाय रौता कन्स्टिटिउयेन्सियावहाय जे माबायदि थासारि सोलिगासिनो दं आरो रेसपन्सआ माबायदि मोनगासिनो दं बिनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सारनिफ्राय आरो बिनि गेजेराव सारखौ गोबां गोसो गोरबोजों थेंक इउ जासिबाय जे नोंथाङा जोंनो टाइम होबाय दसे समबाबो नोंथाङाथ' दा बे समाव केन्डिडेट हिसाबै गोबां टाइम माने खामानि थानो हागौ नङा होमबा ओरैबा स' अब्लाबो नोंथाङा जोंखौ एसे टाइम होनायनि थाखाय गोसो गोजोनबाय आरो बिनि गेजेराव नोंथांखौ मोनसेल' रिकुवेस्ट खालामो कि नोंथाङा रायजो राजानि थाखाय माबा लास्ट मेसेज होनो हायो रायजो राजाफोरनि थाखाय बेनो आङो रायजो राजा जोंनि रौता ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो सानदों नोंथांमोना आंखौ फैबाय थानाय UPPLनि बिजाथि महरै जोंनि रौता समस्थिनि सासे बिजाथि महरै नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायनो सानदों फैबाय थानाय समाव आंखौ सापर्ट हो आंखौ हेल्प हो नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगो
आं बेखौ नोंथांमोननिसिम बा रायजोफोरनिसिम मोनसे खावलायबाय नोंथांमोननिनो खामानि मावगोन गासैबो जोंनि रौता ओनसोलनिनो आङो मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों बेखायनो नोंथांमोनाव आङो गुरै खावलायनाय नोंथांमोना आंखौ डक्टर निलुत स्वर्गियारि आंनि मुङा आंखौ नोंथांमोना जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनानै रायजोफोरनि खामानि मावनायाव मदद आरो हेफाजाब होनो हायो आं बेखौ गुरै खावलायबाय थेंक इउ सो माच सार आरो रायजोफोरखौ आं गोबां गोसो गोरबोजों गोजोननाय जासिहरबाय जे नोंथांमोना दसे सम टाइम होनानै माखासे मोनथियैफोरखौ मिथिना लानायनि थाखाय माखासे जों सावरायनायखौ खोनासंनायनि थाखाय स' सार थेंक इउ सो माच